Peace Accord जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर प्राइम सिगनेटारि जायखौ बुङो जाय बिथाङा बे गोजोन गोरोबथाखौ देरसिन खालामनानै हारिनि जौगानायखौ देरसिन साननानै हारिनि इयुनखौ बांसिन सिन्था खालामनानै साइन होदोंमोन बिथांमोन दैदेनगिरिफोरानो दिनै जेलाव दङ। नोंथांमोना आर'जआव गोसोखांफा आरो इसोरा मावनो हायै जेबो गैया। इसोरनाव आर'जआव जेब्लायबो था। गैया आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायलायनो आखाइ खबदो गैया आंहा दिनै खाथियाव रावबो जोङो बे समाव केन्देलखौ सावनानै बयबो जों आखायाव दुखु मोनसे स्रांखौ होनि जारिमिनखौ आरो बे समावनो जों साननाय बेजों फोरमायलायनो आंनि जिउनि अनजालियाबो आंनि नोजोरनि आन्दोआ आंनि जिउनि सना बिथरफ्राबो आंनि नोजोरनि आन्दोआ गोसोखांबायल' थायो बै समखौ आरो नोंसोरखौबो आरो नोंसोरखौबो जोंनिनो बे ओनसोलनि मेलेमजिबि आरो हारि अनफावरि रायजो राजा नोंथांमोन आरो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट जायख्लं आरो लोगोसे हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि एनडिएफबिनि कमरेड्स नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो बे प्रग्रामाव बिबुंथि लाखिनो मोनगोन होननानै आं सानाखैमोन आरो आंहा बेबायदि स्पिच लाखिनायनि बेबायदि अयभासबो गैया। थेवबो मानगोनां चेयारपारसन बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो बे खाबुखौ होबाय जेब्ला आं फंनैसोब्लाबो बुंनो होननानै गसंनाय जाबाय। आं बुंनायनि सिगां जाय बिथां सारा बेवहाय जों मानि थाखाय ज' जादों मा उद्देश्य मा ओंथिखौ लानानै जों दिनै बेवहाय बे हाबाफारिखौ लादों बेनि सोमोन्दै क्लियारलि बुंथिनानै होलांखाबाय। आं बेनि सायाव बुंनाय नंलिया। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जाय समाव डिस्ट्राक्टिभ फोर्सेसफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिया जिरौ मिरौ थांनानै थानो हायै बायदि जाबायमोन बेबायदि अबस्थायाव फैबायमोन। बै समाव हारिखौ फोथांनो थाखाय हारिखौ बुहुमनि बिखायाव गायसनफिननो थाखाय गोथार थांखि लानानै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ जोनोम होदोंमोन। बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जों एनडिएफबिआ
हारिनि अलखदखौ नुनानै गोबां समाव गोबां टेक्टिक्सजों गोबां आदब खायदाजों गोबां दुखु खस्थ' लानानै हारिखौ बासायनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। बे दावहा नांनायाव जोंनि रायजो राजाफोरा एबा बर' सुबुंफोरा गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। सोरबाया अबथिरा समावनो सुथुरनि सोलाय गुलिजों थैनांदोंमोन, गाव गावनि आगोमा जिउखौ नागारदोंमोन। सोरबाया सुथुरफोरजों जोंनि बिमाफोरा, जोंनि लाइमोन सिख्लाफोरा आसखान्दा जिनाहारि खालामजादोंमोन, बुथारजादोंमोन। जाय समाव एनडिएफबिनि दावहा जादोंमोन, गोख्रों मोनसे सोमावसारनाय जादोंमोन, बे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा गाव गावनि फरायनाय जिबनखौ नागारनानै सुथुरनि आन्दोआव थाखोमा थाखोमा जिउ खांबोनो गोनां जादोंमोन। अब्लाबो जाथिया मेङाखै, जों बर' हारिया माब्लाबाबो मेङाखैमोन। मानोना एनडिएफबिनि जि थांखि, बे थांखिया गोथार थांखिमोन आरो हारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा महर होफिननायनि, हारिखौ गायसनफिननायनिसोमोन। हारिखौ बुथारनायनि थांखि लानानै जोंनि एनडिएफबि आफादा दावहा होबोआखैमोन। दिनै दावहा होनायाव गोबां सुबुंफ्रा खस्थ' मोनदोंब्लाबो, गोबां सुबुंफ्रा थैदोंब्लाबो, जिउ गोमानांदोंब्लाबो एनडिएफबिनि थांखिया बर' हारिखौ नाख्रेबनायनि, बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि, बर' हारिखौ खस्थ' होनायनि थांखि नङामोन आरो बे थांखिखौ लानानै एनडिएफबिआ दावहा होआखैमोन। एनडिएफबिआ गोजोन शान्तिनिबो बेरेखा नङामोन। नाथाय जाथिया अलखदाव गोग्लैनाय हिसाबै जों बर' हारिहा जेबो अपसन गैयामोन। सिलाइ दैनानै, हाथियार दैनानै, सरकारनि हेंथायै गसंथानानै गावनि जि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिख'नानै लानायनि थांखिमोन। एनडिएफबिनि नांनाया शान्तिनि बेरेखा नङा। शान्तिखौ एनडिएफबिआबो सन्मान होयोमोन। जों बर' जाथिया शान्तिनि बेरेखा नङामोन। शान्तिखौ जेब्लायबो सन्मान होबोनाय मोनसे हारिमोन। गावहानो हारिमु, राव, सोदोमस्रि गोनां मोनसे हारिया गुबुन हारिफोरनि आथिं सिङाव माबोरै थानो? जोंखौ समानो थिनदों। जों शान्तिनि बेरेखा नङा आरो बे शान्तिखौ सन्मान होनानैनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जि लुबैनाय, हास्थायनाय, बेखौ जाफुंहोनो होननानै थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायाव जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन। पिस एकर्ड, पिस एग्रिमेन्ट, बेयो एनडिएफबिजों जादोंमोन। नाथाय पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर, प्राइम सिगनेटरि जायखौ बुङो, जाय बिथाङा बे गोजोन गोरोबथाखौ देरसिन खालामनानै, हारिनि जौगानायखौ देरसिन साननानै, हारिनि इयुनखौ बांसिन सिन्था खालामनानै साइन होदोंमोन, बिथांमोन दैदेनगिरिफोरानो दिनै जेलाव दङ। पिस एकर्ड एबा शान्ति गोरोबथाया माब्लाबाबो सरासनस्रायै डेम'क्रेटिक अर्गानाइजेसनफोरजों जाया। जाय अर्गानाइजेसना हाथियार लानानै नांबोदों, बे अर्गानाइजेसनजोंसो गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्डआ जाखायो। दिनै एनडिएफबिआ गोजोनखौ बांसिन सिन्था खालामनानै, हारिनि जौगाखांनायखौ बांसिन सिन्था खालामनानै दावहाखौ दोनथ'दिनि, बुथारलायनायखौ दोनथ'दिनि, हारिखौ जौगाहोदिनि, राजखान्थिनि फोथाराव जों हारियाबो, बर' हारियाबो मोनसे गिदिर बिफाव लाबोदिनि होननानैसो गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन। नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो? दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा, एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा गुवाहाटी सेन्ट्रेल जेल बायदियाव जोबथे जानानै दङ।
गोबां सोद्रोमाफोरा दिनैसिमबो केसजों भुगिनानै दङ। गोबां मुंख्लंफोरनि नखरफ्रा दिनैसिमबो खस्थ'जों भुगिनानै दङ। दिनै पिस एकर्डनि मा ओंथि थागोन बेखौ जों हारिया साननांगौनि गोनां गोबां सम फैबाय आरो बेखौनो सिन्था खालामनानै जोंनि सानसुमै जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि दैदेनगिरिफोरा नङा जों बेबायदि आलादा आलादा जाबाय थायोब्ला जों जोंनि लोगोफोरखौ जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ दिनैसिमबो बिथांमोनखौ जों बख'नो हानाय नङा आरो जाय बिथांमोना दिनैसिमबो केसजों गेब्लेनानै दङ बिथांमोनखौ जोङो उदां खालामनो हानाय नङा आरो जाय मुंख्लं नखरफ्रा दिनैसिमबो भुगिनांनानै दङ खस्थ' मोननांनानै दङ बिथांमोनखौ जों रेहाय होनो हानाय नङा बेखौ साननानै मोनसे डेम'क्रेटिक मोनसे अर्गानाइजेसन फर्म खालामनाय जादों। बेनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दाजाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो जोंनि हारिनि अलखद जोंनि मुंख्लंफोरनि नखरनि जोंनि एनडिएफबि केडार्स आरो लिडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोननि खामानिखौ मावफुंनो होननानै नारा नाथा नाजाबोबाय थानायाव दिनै फैयै फैयै जोंनि भारत सरकार आरो आसाम सरकार बिथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि खावलायनाय आरज गाबनायखौ दिनै खोनासंनानै दैमारि सारमोन बायदि गोबां लिडार्सफोर जायफ्रा जेलाव दं एबा जोबथेसालियाव दं बिथांमोननि बेल जाजमेन्ट बेखौ थिग खालामनाय जाबाय। जों आसा खालामदों गाबोननि जि जाजमेन्ट बेल हियरिं जायखौ बुङो बेयो पजिटिभ जागोन आरो जाथों बेनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गुरैयै खावलायनाय नोंथांमोना आर'जआव गोसोखांफा आरो इसोरा मावनो हायै जेबो गैया इसोरनाव आर'जआव जेब्लायबो था जों गाबोननि रिजाल्टखौ नेनि हपफुलि जों आसा खालामदों जे गाबोननि रिजाल्टआ मोजां जायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव सानसेब्लाबो गोजोना फैगोन। जाय बिथांमोना दिनै गाव गावनि आगोमा फिसाखौ दावहायाव खोमानानै लानांबाय बिथांमोन बिमाफोरनि गोसो गोरबोआवबो हयथ' रंजानाय फैगोन आरो जायफ्रा दिनैसिमबो केसखौ लानानै भुगिनांनानै दङ खस्थ' मोननांनानै दङ बिथांमोननि नखरफ्राबो दिनै उदांस्रिखौ मोनगोन। बेनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय।